जोंना न'आ बेनो जाबाय दिनैनिफ्राय जोंना बेनो जाखाबाय न'आ दे गाखोलाय लोगोफोर नै आंहा पार्सेल सफैदों नोंथांमोननो खेवनानै देखायनोसै आं दायो मुस्रि आरो नेटनि मुस्रि माबायदि मोनफैदोंथाय र' नोंथांमोननो खेवनानै देखायनोसै आङो आंनि नामा आने आंनि मुस्रि गोदान नामा नोंनि उन्दुनो हागोन दे जेनेबा एसेन दंमोन माथो गथ'फोर उन्दुग्रा बायदि माथो मुस्रि गथ'फोर उन्दुग्रा बायदिलाय जोंखा आं गोजोनबा आं बेखौ नांगोन आं बेखौ नांगोन बोरै नै लोगोफोर माबायदि नुखो मुस्रि आरो डाइरेक्ट फिटिंखा दायो आं बिसिनायाव बेखौ लागायनोसै आरो आंनि बिसिनायाव लागायगोन एबार सिङाव हाबैदो आङो जाथ'बाय र' आंनिसो नै लोगोफोर ग्रोब जाखादों नै मोजाङानो सफैदों ग्रोब जाखादों आरो मादि गियान बिसिनि मुस्रिया मोजां नङा न'आवसो आयु मुस्रिखौ लुगैनानैनो आरो नैजों ओरै खालामबाय आरो अबाव र' आं मारिनो र' उन्दुहैलाय गियान थांलाय उन्दुहैलाय थां उन्दुहै थां नाङा मानो लुगैदों आरो मुस्रिखौ बाबानाव बिहरदों दे बाबानाव नांथारगौ आरो मोजां मोनदों नोङो गियान दा हराव आंजों उन्दुनो हागोन दे दा हराव न'आव थाखानायालाय मालायनि थुङाना दसे लांनो दे लांनो हागोन दे लांनो हागोन र' लांनो हागोन नालाय गियाना मुस्रि मोनैनि हायावनो जिरायलायबाय गथ'आ ओइ गियान नावलाय नावलाय माथो सिखारदो दे सिखारदो फै बेयावनो उन्दुदो दे फै बेयावनो उन्दुदो आइजों उन्दुदो थां आइया उन्दुदों थां हाबलाय दे गाखो एलाय आं मारिनोसै ओमफ्राय मानो जोंना न'आ बेनो जाबाय दिनैनिफ्राय जोंना बेनो जाखाबाय न'आ दे गाखोलाय उन्दुदो बेयावनो आइजों उन्दुदो दे मा मोनाखै थगायलायबावो होमबालाय मोजां मोनाखैबालाय मानो लांनो न'आवलाय मोजां मोनाखैबालाय मानो लांनो
गथ'आ मुसुखौ जि मोजां मोनो गावसिनि रुमाव लांनो नागिरगासिनो नारें जानो बा सेसबा गावसिनि रुमाव लांसैनो मालाय नोंनि आगैफ्रा उन्दुखादोंसो Lay. मा लायदों मोनाफारायाव लाय गियान बाबाया मा लायदों नोंलाय माला जुस नायनो दासो जि सान्थिखा नै गथ'आ गावसिनि रुमाव हाबनानै हनैहाय उन्दुदो फुरा जायाखैथ' एसे गोबाव जान एसे गोबाव बिदिनो जायाखैनो खरसाथिंजाय ससेल'सो जाहैनाय ससेथिं आंखौ माथिदोलै माथिखाबाय दां माथो ससे थायो माथिखाबायसो नोंखौ माथिखाजोबनायसो उन्दुदो गानबा मोजां मोना उन्दु उन्दु सोर लाबोनाय मुस्रियालाय सोर लाबोनाय बाबा लाबोनाय सालाखिया बेसेबां लानायनो 70 लानाय मोजां मोनाखै होननायालाय माथो आं गाबोन न'आवसो मोजां मोनो उन्दुदो बै ससेयालाय मारै थागोन बै ससेया मारै जागोन नोंना बिसिनाया एसे फिसा जाबाय ससेखौ हास'नोसै हासुनोसै बिथिंखौ हास'दो दे खोमोरबाय दा उन्दुदो बाय बाय गुड नाइट गुड नाइट गावनो उन्दुदो दे नोङो रावखौबो लेंहरनांला दे नोंबो फैदो नोङो हारसिं उन्दु हारसिं उन्दुदो दाना लोगो नांगौ जादों दाना लोगो नांगौ जादों गियानथिया ओरैबायदि फसन जादों आरो मुस्रिखौ ओमफ्राय गावसिनि रुमाव लानानै दोनफैबाय नै आंनि रुमाव दोनथ'ला नंगौ बाय बाय mana nangis babi आंनो बुखार बालाय सिगोन बेयाव वाटि दं मा दं बाय बाय होनदो दे बाय बाय मुस्रिखौ मादि मोनखो लोगोफोर नै बेनो आरो मोजाङानो